खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 5 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बुहुमनां हानि सान एबा वर्ल्ड सयल डे महरै फालिनाय जायो। हा गोग्गो सोरबिथिं खान्थि आरो सुबुं गाहामनि गोनांथिनि बागै सांग्रांथि बांहोनो थाखाय 5 डिसेम्बराव बे सानखौ फालिनाय जायो आरो दिनैनि सानावनो बोसोरफ्रोमबो 5 डिसेम्बराव हादर गेजेरारि मावसोम सान एबा इन्टारनेशनेल भलन्टियार डे महरैबो फालिनाय जायो। बे साना मावसोम हान्जाफोर आरो आबादारिफोरनो गावसोरनि नाजानाय आरो बेसेनफोरखौ फालिनो थाखाय मोनसे सोलायनाय होयो आरो गावसोरनि हारिफोरनि गेजेराव गावसोरनि हाबाखौ जौगाहोयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो इन्टारनेशनेल निन्जा डे आरो नेशनेल रिफेल डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।